हाय लोगोफोर दिनैनि बे गुबुन मोनसे गोदान भिडियोआवहाय नोंथांमोनखौ आरोबाव बरायहरबावबाय दे। स' नोंथांमोननिसिम आसा खालामो भिडियोखौ जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलांगोन होननानै। एक्चुअली नोंथांमोन बेबायदिनो बर'नि फैनो गोनां गोबां आबुं सावथुन आरो बर' एलबाम्सफोरनि बागै मोनथिबाय थानो थाखाय नोंथांमोनहा गिबियावनो आंनि गोदान चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाग्रोबानो जाबाय दे लोगोफोर, जाहाथे आंनि गोदान भिडियोनि नटिफिकेशनफोरखौ नोंथांमोना थाबैनो मोनहैयो दे लोगोफोर। एक्चुअली नोंथांमोनाथ' भिडियोनि टाइटेल बा थाम्बनेल नायनानैनो मोनथिखाबाय जानांगौ दिनै आं मा भिडियोनि सायाव आपडेटखौ लानानै फैदों। स' लोगोफोर आं दिनै मोनसे बर'नि आबुं सावथुननि सायाव सुंद' आपडेटखौ लानानै फैदों दे लोगोफोर। स' लोगोफोर भिडियोखौ नायनो इन्टारेस्टेड बा नायलांबाय थाबानो जाबाय दे लोगोफोर। एक्चुअली लोगोफोर आं दिनै एमबि फिल्म प्रडाक्शन बेनारनि आन्डाराव फैनाय आरो मिथुन ब्रह्मानि नाजानायाव सोमजिनाय मोनसे आबुं सावथुननि सायाव सुंद' आपडेटखौ लानानै फैदों दे लोगोफोर। एक्चुअली लोगोफोर बे आबुं बर' सावथुननि टाइटेलानो जाहैबाय जों बर' दे लोगोफोर। एक्चुअली लोगोफोर जोंहा बे आबुं बर' सावथुननि पार्ट 1 भिडियोखौ दायो एमबि फिल्म प्रडाक्शन बेनारा रिलिज होना होबाय दे लोगोफोर। स' लोगोफोर जाय बिथांमोना दासिमबो जुदि बे भिडियोखौ नायाखै अब्ला आंनि चेनेलनि गेजेरजों नायहैदो दे लोगोफोर। एक्चुअली लोगोफोर बे भिडियोनि लिंकखौ आं डिस्क्रिप्शनाव होनानै होदों दे, नोंथांमोना चेक खालामहैबानो जाबाय दे लोगोफोर। स' लोगोफोर जोंहा बेबायदिनो माखासे फैनो गोनां पार्टफोरखौबो नायबावनो थाखाय नोंथांमोना एमबि फिल्म प्रडाक्शन इउट्युब चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाहैबानो जाबाय दे लोगोफोर। मानोना नोंथांमोननि सापर्ट आरो मदद मोनोब्लानो बिथांमोना माखासे फैनो गोनां पार्टफोरखौबो थाबैनो रिलिज होना होगोन दे लोगोफोर। स' लोगोफोर बिदिब्ला दिनैनि सुंद' आपडेटआ बेखिनियानोमोन दे लोगोफोर। एक्चुअली लोगोफोर जों माखासे फैनो गोनां इफोर्ट्सफोरखौ नायबावनो थाखाय साननैसो नेना थानायसै दे लोगोफोर। एक्चुअली लोगोफोर आं माखासे फैनो गोनां पार्टफोरा जुदि रिलिज जायो अब्ला नोंथांमोननिसिम गुबुन मोनसे भिडियोजों आपडेट खालामना होगोन दे लोगोफोर। स' नोंथांमोन आपडेटखौ मोननो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंनि गोदान चेनेलखौ साबस्क्राइब खालामना ला दे लोगोफोर। स' नोंथांमोननिसिम रोजा साबायखर थाबाय दे भिडियोखौ बेखिनिसिम नायनायनि थाखाय। भिडियोखौ जुदि मोजां मोनदों अननानै चेनेलखौ साबस्क्राइब, भिडियोखौ लाइक आरो कमेन्ट खालामनो दाबाव दे लोगोफोर। गोजोन्थों।